Also delivery. Huh? I know also delivery. Huh? I know. Tapi bahwa kamu sa tahun ini nih ya bunyi sini saya itu kah? Terus apa? Karena ini mana? Yang baik saya tak kok toh girlfriend kana kasih toh. Awan bade mau bokri puru nih girlfriend toh. Tak girlfriend kara? Kayak tanda taka. Girlfriend to kayak. Awan isme bade tak kisah kisah sama jadi toh antar sih. Tak kisah kisah ada. नायदि बा रंग रंग नायदि ओ बुरिनि मोखांनो किसा काहाम खे नायनायदि बामसो के तंग थकजाक आमसो के सुकुन बयनि चलानो खगै तलाङै से बम मोनैजाक बमहाय बिनि वानसुक मा रंग रंग नायदि लाजिया किसा फान लाजिया के बयनि चलानो चलाबाय खगै थाङै से रमजागै कक संजाफोरसो मोनैजाक के नायदि बरंनि मन मानसिकता बमहाय बुसुक जरा तला कलाइजाक बरंनि वानसुक मार बयके किरि लाजिवो सिरिं के हा नायख्लै दंखामो बयनि चलाबाय काइजाक चलाबाय खगै थाङै जे बामसो के तंग थकजाक बालायखेनो वाना मा सिंसा डेंजरस अमहाय बरग अ टपिक नो ओंखा 3-4 दिन नोंनि थांगा आं नुखा आं भिडिअ सुनामिया खामुं फिया बा ताबु अ भिडिअ कतालु नुगै बोरै मोनैजाक अ बोरै आसु गै मोनैजाक वारि वारि के अमनो नुगै सां आमसो के जलिखा ताइ तंगै मालि आं भिडिअ सुनामना एनि मा सुनाम गाहिसे बैनि प्रेगनेंट सागो चेराय गोनां बोरैनि चलाबाय खगै थाङैसे ब वारि वारि के मोनैजाक किसाफान सागो लाजिमानि गरैजा बमहायके मोनै मांखाना आसो बरकनि बोसांगो रमजागै कक सुंजागै भिडिअ खाइजागै तंफ्रसो मोनै दं गाके नायदि बरक सागो बोसो वानसक मा तंग ना गरि बेलाखेन वाना मा सिखजाबा आर अचलानि मोखां नायनायदि बाहायखि निजिनि सागोनां सागो चेराय गोनां बोरैनो याकारै गुबुन बोरैबाय थाङै मांखा बिनि सागो किसाफान माया गरैदा आर जदि नों हामजागिया गाके तांगैना सोंजाक मानि तामसा हामजागै काइजागिया Hamzaki nama ni ya. हामजागै काइजाया के नों तांगै दिनै बबाय काइजागै बनो अमो हायके खाइस नों ताबुक आदा मादा yang boya sago ताबुक अमो हायके प्रेगनेंट खाइनाय नों ताबुक अन्य बोरैना सिनाय आमसुक दे सहज आमसुक दे कलाय अ दुनिया आनि बोखाव मुचुंखा तंथका आं बोरैनाखा कयेक बছর दंगैनाय आगायखा याकारै ताइ खरसा बोरैबाय थाङा अ दुनिया आसुक दे सहजबा अमो कि चेराय रंनि माने थोंजानाय माने हायजो मानजाकबा लाजिना हैnya बेलायखेनो खायरक मा सिंजा साकनि बिहिगनो अमो हाय सिचुएशनो खालायसे गुबुन बोरैबाय खारजा बरक वानसका त्रिपुरा हास्तेनो याकारै खारगांके बिंदास फ्रीडम बरकनो ताइ केबु रमै मांगलाक अमहाय बरकनो वानसक आंखे हायसे नुबाबो अमहायके खारै ताबु गोबांमा अमहाय एग्जाम्पल गोबांमा नु ओ चलाबाय ओ बोरै काइजाक बयनि बिहेक बसानो तैफानो खारै थाङाकेनो बेंगालुर हायद्राबाद आयां खारै थाङो ताबुक नेक्स्ट टाइम मानजा खांके सुदु लाथाबाय सोप्रागना सिनांगौ तैरंनो अमहायके काइसा काइनि सोप्रागै जेलो दायासाक आकल सेबाय गलाक अमो तिप्रासा सोसाइटिनो काइसा रं लामा चायाव प्रमोट खाइमानि सिकलाय अमहाय नुगलाय बेलायखेनो सोरोंलाय दं चिनि तिप्रासा माने चिनि तिप्रासा सोसाइटि रग अमो बेलायखेनो गोबां ताबो अमनो अमहाय नुखाके जों ताबो एकदम बाचावै रमै शिखारना नांखायसे लाजिबाया किरिबाया किसाफान